जोंहा माबा मोनबासो मोजां जागोन बिटिआर सोरखार दानो हाबासो बिदि सानो आं बिपिएफनि बुंनायखौ आं फोथाया दाबो दाख्लैबो होनदों बैयाव मिटिं जानायाव बै निर्मला मा होफैनो रोंदों बिदि होननानै जेबो बुंदों आरो आंहा ओरै दखान होनायखाय बारा खोनास्लाबाखै दखानाव थाबाय मेथाइ होबाय ओमफ्राय अनेक रायखुमायो आरो बिसोरो जोंनि बिटिआरखौ दुखु मोनो आं ओमफ्राय मानो बिदि दासिमबो सोलाया बिसोरलाय गिदिर गोलावालाय गिदिर गोलावा सोलायबासो मोजां जालांगोन बिदि सानो आरो गोसोआव आं गाबखांनाय फैयो मानो दासिमबो सोलायनो रोंदा बिसोरलाय मालानि दिनाव मोजां जाबावगोन बे बर' हारियालाय बिदि दङ आङो गोसोआव सिरि गाबखाङो दुखु मोनो आं बै थांनाय इलेक्सनाव बिदिनो दुखु मोननानै गोदान जोंनो नांसिगौ होननानै जोङो गावसोर होननायलाय जोङो बिसोरो देरहायाबा जोङो दा फिसाफोरनि सिगाङाव बुंनाय जायो गामसा लंदं खुनानै देखायगोन होननायखाय जोङो बोसोरसेखालि लंपेन्ट गाननानै मागिनाय जादों बैसागो बोथोराव बिनिफ्रायनो आङो जब्रा जादों बेहाय अनेक बुंजादों होमबाबो आं दा मोजाङै मोजां हामफिनबाय इसोरा अनोबा जोंनि बिटिआरआ देरहाखागोन आंनि गोसो साननायाव आरो बेखौ लानानै आङो दुखु मोनो आरो अनेक बे लामाखौ गोदोनिफ्रायनो जासिगोन एबार मावनो मोनसिगोन नैबे बोसोरावनो मावनो मोनसिगोन दा दैज्लां बायबानो होनो बिसोरो ओमफ्राय जेला इलेक्सना बायबाय गैला नायला जाला बे सरब बायदिसिनाफ्रा आरो जों दैयाबो बेसे खस्थ'यै जानाङो फैसा गोनाङासो बायनानै साबाय फैसा गैयाथ' सानो मोना बेयावनो अनेक नांलायनायबो जायो आरो समाव सम गारहाजोंबो बोरैबा रागाजोंबा बुफ्रांलायनो नागिरो गावजों गाव बेबायदिबो जानानै फैयो जोंनि जायगायाव बे दैनि थाखायनो खस्थ'थार आरो डाक्टार गोजानो होसोनांगौ मागौ बेयावबो फिसाफ्रानो अनेक रोखोम जालायलाङो लामा ससेयाव लांनायफ्राव बारा जालाङो बिदिनो अनेक खस्थ' मोनो आरो जोङो दा जोङो गोदोनिफ्रायनो नुबोबाय माथो दासिमबो सोलाया जोङो 30 बोसोरहालागै जाफैबाय बे जायगायाव जों गोजाननिबाबो होमबाबो जों सोलायनायखौ नुवाखै आरो दा जों बेनिखायनो सानो फिसाफोरनि सायाव जोङो मोजां जालाङो खोमा बे फिसाफ्रा जोंखौ मोजां खालायलांसिगोन खोमा बिटिआरआ बिदि साननानै जोङो बे लामाखौनो जों आगान सुरो आरो जों दा बिपिएफआव ओंखारा जों बेहायनो थायो मालाया जिखि होना मानो आरो आंनावथ' दासान्दि बेहाय ओंखारनायखाय दखानखौनो जाहां जायाहां बांसिनानो हाबा आरो बैयाव थानाय मानसिफ्रा ओमफ्राय अरजाया दि हाबाबाबो जि सासेयाबो बेनो थोयो आं फिसा फोरोंनो थाखाय बेजोंनो गरसे गरनै खामायनानै दा फिसाखौ फोरोंनानै दं आरो जोङो सेल्फ हेल्प ग्रुपआ जोंनिया 10 बोसोरानो जाबाय ओमफ्राय 10 बोसोर जादोंबाबो जोङो दासिमबो बिसोरनिफ्राय जों जेबो बिपिएफ सरखार जानायनिफ्रायनो जोंखौ थगायबाय थायो जोंखौ होनबाय थायो बिसोरो माबाथाय इलेक्सन फैबा जोंनो 50,000 होगोन 15,000 होगोन नै 50,000खौ मोननाय नङा आरो बिदिनो 10,000 गाहाम सोरनिबा ग्रुपआव सोफ्लानानै जोंखौ बुङो आरो नोंसोरो मोना नोंसोर इउपिपिआव थानायखाय नोंसोर मोना होननानै जोंखौ थगायबाय थायो आरो ओमफ्राय जों बिसिनि आखलफोरखौ मिथिनायनि थाखायनो जेब्लानाखि माबाया इउपिपिआ जोनोम जादों जों बिनिफ्रायनो सोलायदों जोंबो बिपिएफआनो जोबमोन बिपिएफ सरखारखौ जोङो दा बेबायदि जों जानाय नङा होननानै जों सोलायनाय जादों आरो दा जोंनो सोलायनायखौ नांथारगौ मानो होननानै बुङोबा बिसोर इलेक्सन जेब्ला जायो होमबा जेब्लाबो बुंबाय थायो 50,000 होगोन सेल्फ हेल्प ग्रुप मोनसेयाव 10,000 होगोन होनो ओमफ्राय होआ आरो मोनफेराखै जों दासिमबो मोनफेराखै जोंनिनो आंनि नामखौ खिन्थाग्रोसै माने आं दुधन थाइग्रुरिनि उदिराम ओमफ्राय जोंहा नांथारगौ जादों बे साब सेन्टारनि थाखाय जोङो रायज्लायदों बे साब सेन्टाराव जोंहा जाफुङासै मानि थाखाय जाफुङासै जोंहा
नांथारगौमोन आरो बे साब सेन्टारखौ मानो बिदि खालायनो गालांखो एकदम न'आवनो हाबजाया दा मानो ओमफ्राय जोंहा गारि मटर गैया गोजान लामा जोंहा मोना नालाय ओंखायनो डाक्टारखौ खानांगौ बे माबाखौ साब सेन्टारखौ नांथारगौमोन आरो दा जोङो जाफुङैखाय जों गाज्रि मोनदों आरो बोसोरबासो जाबाय बोसोरबा फुरा बोसोरबा जाबाय मेनलि जोंहा बाथ्राया जाहैबाय जोङो नैबे जोंनि जिथुनाखि खैलामैलानि सिमा जे बे ओनसोलाव जोंहा सिगां थांनाय सनखौ बावबाय आङो बे मायथाइनिफ्रायनो जोङो जिपिएसजों जोङो सुजालायनाय मोनसे जादोंमोन बे सुनायनि गेजेरजों दा बिथांमोना जे जिथुनाखि बिपिएफ सरकारखौ जे सालायबाय थानाय जे बिथांमोनहा जे जोंनि सिगाङाव बुंबाय थादोंमोन सिगांनिफ्रायनो नोंथांमोननियाव एलटमेन्ट कार्डखौ जों होसिगोन रानसिगोन बेबायदि बाथ्राखौ जोङो बुंबाय थादों जे बिथांमोना बुंबाय थादों नाथाय जों दिनैसिम आसा खालामदोंमोन जे जोङो नैबे जोंनि जिथुनाखि जिपिएसजों सुनाय हाखौ दिनैसिमावबो बिथांमोना जोंनि सायाव माने मोजां डिक्लेयार माखौ होनो होआखै माने जोङो एलटमेन्ट कार्डखौ बिथांमोना जेब्लानाखि इलेक्सना जानोसै बिनि सिगां मास मोननै मोनथाम सिगां माने बिथांमोना फैनानै बुंफैबाय थायो जों उमुगाव होबाय जों फोरलायाव होबाय अबेबा साइडजों होबाय बेबायदि बाथ्राखौ जे बिथांमोना बुंफैबाय थायो नाथाय जोंनि ओरैजों उत्तर ओनसोलाव दिनैसिमबो सासेबो माने जोंनि मायाव एलटमेन्ट कार्ड मोननाय रावबो गैया आरोखि दा बे मोनसे प्रब्लेम दा बे बिथांमोना जोङो जे मोनसे जोङो बर' जाथि हिसाबै जे बिटिसि जे बिथांखौ बिटिसिखौ जा बिथाङा सालायदों जे हाग्रामा महिलारि बिथां सार जे बिथाङाबो सासे बर' जाथि चन्दन ब्रह्म बिथाङाबो बर' जाथि जे जेम्स बसुमतारी बिथाङाबोथ' सासे बर' जाथि हिसाबै जोङो अकल जोङो बर' गोजाल'खा बे जोंनि उत्तर ओनसोलाव जे बर'जों बर' नायलायनाय लाङोबा मोजां जागौमोन जों सानदों नाथाय जोङो जेब्लानाखि इलेक्सन जानोसै अब्लाल' बिथांमोना बुंफैनायखौसो जोङो एसे दुखु मोननाय फैदों जे मानो जोङो इलेक्सन जानोसैब्लाल' बेफोरबायदि माखासे गोथौ थासारिफोरनि थाखाय मोजांनि थाखाय जे मावलांनो थाखाय बिथांमोना बिथोन होफैयो बुंफैयो बाथ्राखौ जे बिथांमोना मावबा दिनै जों फोथायनाय थागौमोन रायजो राजा जानानै दिनै जोङो सासेबो दिनैसिमावबो एलटमेन्ट कार्डखौ जों मोनाखै आरो सोरनिबा दिनैसिमबो बे वाटार साप्लाइफ्राबो दा जोंनियाव राननानै मोनजासिगोन होननानै इलेक्सन समाव थांनाय बोसोरनि इलेक्सनाव जोंखौ गामियावनो रायजोफोरखौ हौवाफोरखौ बेबायदिनो जावहोनानै जोङो न' बे पाइपखौ राननाय जादोंमोन रानबाय ओमफ्राय हाजिराबो मोनाखै जेबो मोनाखै दैखौ मोनजाबानो जाबाय साननानै जोंनि हौवाफ्रा मावदोंमोन आरो बे खामानिखौ माने गावसोर जोंखौ हाजिरा होगोन होननानै सोदोंमोन होनबाबो जों मोनाखै अब्लाबो एकदम दा मोजाङै मोजां मावनानै लादोंमोन होनबाबो जोंनो दैखौ राननानै होनो हायाखै दासिमबो दैखौबो राननानै होनो हायाखै ओमफ्राय जेब्ला इलेक्सन फैयो होमबालाय आरो एकदम बुंनायफोरखौ जोङो एकदम बुंनोसो लाजियो आरो बिसिनि बाथ्राफोरखौ बिराद बायदिसिना खोथा बुङो इलेक्सन फैयोबा नोंसोरनो दैनि थाखाय बिराद अभाबने नोंसिनि बे जायगायाव जों बिराद मोजां बानायफैगोन गगा मोनलाय होगोन मागोन होननानै जोंखौ बायदिसिना खोथाजों थगायफैबाय थायो जोंथ' जेनेबा जों थगायजाया नाथाय अनेक जाम्बि जाम्बा थायोना गामियाव संसार जानायाव मेरला थगायजानानैनो बिसोरजों फिदिं जाबाय थायो